সভা কথা চলে নাই কবরের মানুষকে শুনো মারি নাই তাকে সভা কথা চলে নাই Bagi nor himbotom himbui tina selam kolok mawo khadu mani phunuk puilano chini media sasuma hamaya pro जों दिनै chini kogor roman iskim tei chini dabi sanai जों दिनै himboto himnaika yang baje jor thanga जों gai tei yang जों tabo bolok phani hin phaitani tei जों police jok baibo kasu jaka tangoi mane permission riya rakhin sawo जों chini tibrasani chini kogor roman iskim ni dabi sana hanga जों sabanole permission nangba chini ma thina जों sano gai borok jodi no जोंनो दा सानि हिसाबै जों सानया दं कक दिबा कोन बुतक आबो हाय खख्लाय जाका माना खख्लाय जाबो ताम खाय ताम हिन माना सिम खाय बुतक खख्लायलिया जोंनो ओंखाय द ताम सानाय नों बखौ कोन सानाय मोनदो जों आयंगो बाजार थांबाय मानि जों यां ब्लग फायमानि पुलिस रक जोंनो परमिशन दिया खायो ओंखाय जों परमिशन हावया कय थांखाया तामनि बागै खख्लायमानि नरक मरेलि जों कबर रोमान स्लिप नांगौ Nggak cengci man hanya ceng sana nih cengki punya permission nang yable. Cing man hanya ceng sana nih punya permission doki nang hien. Aban ke cengci man hanya sana nih sih cengna permission dok nak tanah haya kuhnai. Polis lokasi jamu. Bahaya kini orang matang atau siapa bologo? Ceng bologo matang ke ceng. Pasal orang mah apa ceng? ताम बागै थांमाने नर बलक ताम बागै थांमाने जों माने चिनि बलक नि अफिसार रनो जों किसा खरां खोनारेना हने चिनि खरां न खोनारेना हने थांबाय माने ओंखाय नो बं कोन होइते नरक तिनि अ महाय हिमबोतं हिबलाय जों चिनि 12 क्लास 12 स्कुलनि हयते जों फायो बुसु बां नरक तिनि बुसु बरक बां बरक प्राय स्टुडेन्ट रक 200 300 जना हायरक बरक दङ आरो ताम साखलायनाय तिब्र नर हाय स्टुडेन्ट रक नते गोबां मा तिब्र हाव तिब्र सरक दङ ताम साखलायनाय नों अरुमानि स्क्रिप्टनि बागै जों चिनि तिब्र हासिनि जत रों सोंनाय रङ सानमु सुंगो केबो चिनि रुमान स्क्रिप्ट न दाबि खनेबो केबो गलकता असुरदि जों चिनि दाबिनो साना बागै जों केबो किरिया उस गांगो थानाय 14 तारिख बो अमा हायकेनि चिनि तिब्रा सरक कवर रुमान स्क्रिप्ट ते कक सादिनि न रिफ्रिगि बुजागो जेसे पाने चिनि तिब्रा सरक बुजाग दङ जों तबो चिनि रुमान स्क्रिप्ट जों सानाय जों चिनि रुमान स्क्रिप्ट साना बागै जों केबो किरिया जों ते बुसगां आगुना चिनि सबनो जों कोनो दिनो फान मु थागलाक चिनि जे ककर रुमान स्क्रिप्ट मायासाक जों सबा खलायनो दंनाय नि सिनमु सागरि आने मुंगाय सयन देवरमा आं क्लास 12 स्कुल पढ्थौ क्लास 12 ना